Hi friends, खुलुमबाय आंनि बड' टेक्निकल चेनेलाव। दा दिनै आं मोनसे स्किमनि सोमोन्दै फोरमायनो सानदों, मोनसे पेन्सननि सोमोन्दै फोरमायनो सानदों। बे पेन्सननि मुङानो जाबाय अटल पेन्सन यजना, जायखौ 2014 मायथाइयाव नरेन्द्र मदिया जों प्राइम मिनिस्टारा लन्च खालामदोंमोन। दा बे अटल पेन्सन यजनाया जोबोर मोजां, जों बयबो खालामना लानांगौ। दा गोबाङानो मिथिया बे स्किमा माबायदि बा बे कन्ट्रिबिउसना बेसेबां खालामनांगौ आरो बेखौ माबायदि एप्लाइ खालामो बेफोरखौ मोजाङै मिथिया। ओंखायनो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बयखौबो गुवारै मोनथिहोगोन बेनि सोमोन्दै। ओंखायनो भिडिअखौ शेयार खालाम, लाइक खालाम आरो जायफोर फार्स्ट टाइम आंनि चेनेलखौ नायदों बिथांमोनखौ आंनि बड' टेक्निकल चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आंखौ थुलुंगा हो। दा थौनाय दिनै अटल पेन्सन यजना बेयाव लिरदों for all bank account holders as between 18 and 40 years. अटल पेन्सन यजना बेयो 18 बोसोरनिफ्राय लानानै 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन। जायफोरनि एकाउन्ट दं होमबानो बे स्किमखौ लानो हागोन। बेयाव लिरदों। नेक्स्टआव दोङो एलिजिबिलिटि, माने बेखौ माबायदि सोर बायदिया एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोआ बेसेबां जानांगोन। बेखौ लिरदों अनलि इन्डियान सिटिजेन विथ सेभिं बेंक एकाउन्ट। जों भारतनि नोगोरारि जानांगोन आरो जोंहा सेभिं बेंक एकाउन्ट थानांगोन, अब्ला जों बे स्किमखौ लानो हागोन अटल पेन्सन यजना। आरो जोंनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय लानानै 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन। 40 बोसोरनि सायाव जोंनि बैसोआ जायोब्ला जोङो बे स्किमखौ लानो हानाय नङा। मिनिमाम 40 बोसोरा जाथारनांगोन जोंनिया। आरो बे पेन्सनखौ जों माला मोनगोन, बबे समाव मोनगोन? पेन्सन विल स्टार्ट फ्रम द एज अफ 60 इयार्स। पेन्सनखौ जोङो 60 बोसोरनि जानाय लोगो लोगो नेक्स्ट मांखोनिफ्राय मांखो जोङो पेन्सनखौ मोनगोन। दा नेक्स्टआव एमाउन्ट अफ पेन्सन। दा पेन्सननि एमाउन्टआ बेसेबां? जेनेबा जोङो मान्थलि पेन्सन एमाउन्ट विल भेरि फ्रम 1000 to 5000 रुपिस एज पार वान्स कन्ट्रिबिउसन। जोंनि पेन्सनखौ जोङो 1000सेनिफ्राय लानानै 5000सिम मोननो हागोन। बे जोंनि कन्ट्रिबिउसननि सायाव सोनारगोन। बेयाव मोनसे कन्ट्रिबिउसननि चार्ट दं बैसोखौ लानानै, बेखौ जोङो नायनोसै। नैबे कन्ट्रिबिउसननि चार्ट। दा नै 18 इयार्स, साप'ज आं जुदि 18 इयार्सब्ला, आंनि बैसोआ जुदि भटार कार्डआव 18 बोसोर दंब्ला, अब्ला इयार्स अफ कन्ट्रिबिउसन आङो 60 बोसोर जानायसिम माने 42 बोसोरसिम आङो मान्थलि 42 थाखा होनांगोन, 42 होनांगोन। अब्लानिया आङो 60 बोसोरनि उनाव मांखो मान्थलि आं 1000 पेन्सन मोनगोन। आरो जुदि आं 2000 पेन्सन मोननो लुबैदोंब्ला, अब्ला आं 84 रुपिस पार मान्थ कन्ट्रिबिउसन खालामनांगोन। आरो जुदि 5000 आं मोननो लुबैदोंबा, आङो 210 थाखा 210 रुपिस आङो पार मान्थलि कन्ट्रिबिउसन खालामनांगोन। अब्लानो आं 60 बोसोरनि उनाव 5000 मोनगोन। आरो साप'ज सोरनिबा बैसोआ 35 बोसोर 35 इयार्स, अब्ला बिथाङा 25 बोसोर मान्थलि बियो 165 मान्थलि जुदि बे कन्ट्रिबिउसन खालामोबा 165, अब्लानो बे 1000 थाखा मोनगोन। आरो बेयो जुदि 5000 थाखा मोननो लुबैदोंबा, बेयो मांखौनो 824 थाखा होनांगोन मान्थलि। अब्लानिया बियो 60 बोसोरनि उनाव 824 थाखा मोनगोन। माने बेयाव चार्टआव ओरैबायदि, जायनि बैसोआ बांसिन बेनो कन्ट्रिबिउसनाव मान्थलि बिनि कन्ट्रिबिउसना बांगोन आरो। मानोना बेयो 60 बोसोर जानायसिम बियो कन्ट्रिबिउसन होथारनांगोन। 60 बोसोर जानायसिम बियो फैसा दोनबाय थानांगोन। दा बेखौ मादि दोनगोन, बेंकनिफ्राय मादि दानलांगोन, बेखौ उनाव फोरमायगासिनो आङो। बे माने नों साप'ज नों जुदि दानो खालामना लायोबा, जायफोरनि बैसोआ 18 बोसोर, बियो खम होनांगोन आरो मांखौ बिनि कन्ट्रिबिउसना खम गोलैगोन, जोबोर खम गोलैगोन। आरो जुदि नोंनि बैसोआ बांद्रायब्ला, माने 36 बा 38 बेफोरबायदि जायोब्ला, नोंनि कन्ट्रिबिउसना एसे बांगोन आरो। नों जुदि 5000 थाखाखौ मोननो लुगैदोंबा 60 बोसोरनि उनाव, मानोना बयबो बेयाव 60 बोसोर जानायसिमहालागै बेयाव कन्ट्रिबिउसन खालामनांगोन, अब्लानासो बे पेन्सनखौ मोनगोन आरो। दा सार्टआ बेनो। दा नेक्स्टआव मुड अफ पेमेन्ट, माने जों पेमेन्टखौ बोरै होगोन, बोरै खालामगोन।
जों बेंकनिफ्राय डाइरेक्ट डेबिट जागोन बेयो बेंकआव जोङो खनसे थाङोब्ला जायाव जोङो एकाउन्ट खुलिदोंमोन जोंनि सेभिं बेंक एकाउन्ट दङ सेन्ट्रेल बा साप'ज आंनिया स्टेट बेंकआव दङ बा स्टेट बेंकआव थांनानै आङो अटल पेन्सन यजनानि मोनसे फर्म मोनगोन बे फर्मखौ बिबानो अटल पेन्सन यजनानि फर्म हरलाय होमबानो फर्मखौ होगोन होबा बेयाव गाइडलाइन्स दङ माबायदि फिलआप खालामनांगौ बिसोरनो फोरोंगोन रोङाबा सोंबानो जाबाय अबा फिलआप खालामनानै फट' सट' होनानै भट कार्ड जेरक्स कपि होनानै जों बेयाव साबमिट खालामनांगोन आरो बेयाव नमुनिबो होनांगोन बेफोरबायदि लिरनानै होनांगोन बेखौबो आं इयुननि भिडिअ बानायगोन माबायदि फिलआप खालामो अटल पेन्सन यजना फर्मखौ बेखौ आङो इयुननि भिडिअआव फोरोंगोन दानियाव पेनाल्टी फर डिफल्ट banks are required to collect some amount for delayed payments as this amount will vary from minimum 1 rupees per month to 10 rupees जों जुदि माने जोंनि जितु मान्थलि होनांगौ मांखो होनांगौ बेयाव अपसन दङ जेनेबा नों फर्मखौ फिलआप खालामनायावनो नों मांखो होगोन ना क्वार्टारलि दान मोनथामजों होगोन ना हाफ यारलि 6 मासजों होगोन बेयाव नों अपसनखौ चुज खालामना लानांगोन जि अपसनखौ चुज खालामना लागोन जों मान्थलि होयोब्ला जोंनि एकाउन्टनिफ्राय जों खनसे साबमिट खालामनाय लोगो फर्मखौ साबमिट खालामनाय लोगो जोंनि एकाउन्टनिफ्राय बियो मान्थलि डिडाक्ट जालांबाय थागोन दानलांबाय थागोन आरो जों जुदि जोंनि एकाउन्टआव फैसा गैयाब्ला मा जागोन होननानै बेयाव बुंदों माने पेनाल्टि जोंनिफ्राय फाइन जागोन फाइन लागोन जोंनिफ्राय फाइन लागोन जोंनि जुदि एकाउन्टआव बेलेन्स थानांगोन अब्लानासो बे स्किमा बे पेन्सन स्किमा जोंनिया सोलिबाय थागोन आरो जोंनि एकाउन्टआव ओंखायनो बयबो मिथिना ला जोंनि एकाउन्टआव फैसा मिनिमाम थाथारनांगोन जोंनियाव मिनिमाम 500 थाथारनांगोन बेनिखायनो बेंक एकाउन्टफोराव फैसा दोनना ला जिर' खालामथारनाङा अब्लानासो बे स्किमा सोलिबाय थागोन दा बेखौनो बेयाव फोरमायदों दा इनफरमेसन अफ प्रिमियाम डिडाक्सन नोंनि जितु बोसोर दानलांगोन डिडाक्ट खालामजागोन बेखौ नोङो नोंनि SMS नि थ्रुयै मोनगोन नोंनि मबाइलाव बेनिखायनो बयबो जायफोरा मबाइल नाम्बारखौ गावनि एकाउन्टजों लिंक खालामना लायाखै बिथांमोना गावनि मबाइल नाम्बारखौ गावनि एकाउन्टजों लिंक खालामना ला अब्लानिया मेसेज मोनबाय थागोन SMS एलार्ट फैयो बेखौ बयबो खालामना लानांगौ गोबाङानो जोंनिया मबाइल नाम्बारफोरखौ रेजिस्टार खालामना लाया एकाउन्टफोरजों बेयावनोथ' फैसाफोरा खायसे थगाय जायो बा गोमा जायो बहुत माबा दङ बेफोरखौ मिथिगोन लासै दा ओंखायनो बयबो जायफोरा एकाउन्टआव मबाइल नाम्बार होना लायाखै बिथांमोना होना ला The switching option माने allowed to increase or decrease only once in a year in the month of April माने switching option माने बेखौनो बेयाव बुंदों माने जों जितु जेनेबा आं 1000 थाखानि आं जुदि 18 बोसोरबा आं जुदि 1000 थाखा मोननो लुबैदोंमोन आरो फार्स्ट समाव आं जितु एप्लाइ खालामनायाव 1000 थाखाल' मोननायखौ खालामदोंमोन आङो 60 बोसोरनि उनाव नों सानबाय नङा आं 5000 थाखाखौ मोननायखौ खालामबावनि होननानै सानोबा नों माने बेखौ नोङो बारायबावनो हागोन आरो नोंनि कन्ट्रिबिउसनखौ होमबाना नोङो जेनेबा आं 5000 थाखाखौ मोननाय खालामनि आंखौ 60 बोसोरनि उनाव होमबा नोङो होनाया नोंनिया बांगोन मान्थलि जि होनांगौ नोंनि एकाउन्टनिफ्राय जि दानलांगोन बे बांगोन होमबाना बेखौ नोङो मा मांखौनो इन द मान्थ अफ एप्रिल मांखौसो बोसोरनि एप्रिल मांखौ बेखौ नों खालामनो हागोन आरो बेंकआव थांनानै रायज्लायनानै बेंक मेनेजारजों बा एकाउन्टेन्टजों रायज्लायनानै बेखौ बोसोरनि एप्रिल दानावसो खालामनो हागोन आरो बेखौ बुंदों बेखौबो खालामनो हायो आरो दा साम केसेस मानो माबा मोनसे जाहोनावबा जोङो मा 60 बोसोरनि जाबाय आरो 60 बोसोरनि उनाव जेनेबा जाय एप्लाइ खालामदोंमोन बे अटल पेन्सन यजनाखौ बेयो साबस्क्राइबा थैबाय आरो साप'ज साबस्क्राइबार स्टेट जुदि थैयोब्ला मा होनदों बे फैसाया मा जागोन दा नङा होमबा मा जागोन जुदि साबस्क्राइबारा थैबायब्ला आरो डेथ अफ स्पाउस आरो बेनि हौवा बा हिन्जावाबो थैबायब्ला माया मोनगोन नमुनिया मोनगोन फार्स्टआव जुदि साबस्क्राइबार थैयोब्ला साबस्क्राइबार्सआ जेनेबा जाय एप्लाइ खालामदोंमोन बे पेन्सन यजनाखौ जायनि एकाउन्टआव दंमोन बेयो जुदि थैबायब्ला बेनि हौवा बा हिन्जावा मोननांगोन आरो हौवाया थैबा हिन्जावा मोनबाय हिन्जावा थैबा हौवाया मोनगोन आरो बेबायदि ओमफ्राय आरो हौवायाबो थैबाय बा हिन्जावाबो थैबाय होमबानिया सोर मोनगोन आरो नमुनि थागोन बेनि उनाव बे नमुनिया मोनगोन आरो बे गासै फैसाखौ नमुनिया मोनगोन बेखौनो बेयाव लिरदों दा नेक्स्टआव आर्लि डेथ माने हरखाबनो थैयोब्ला जेनेबा स्पाउस माने हौवा बा हिन्जावा थैबाय जेनेबा 60 बोसोर जानायाव अब्ला बे मा जागोन माबाया स्पाउसआ जेनेबा
हौवा बा हिन्जावा बेखौ जेनेबा नोङो स्किमखौ दोनबाय थागोन रानिं खालामबाय थागोन ना नोङो आं दोनला होननानैबो खालामनो हायो बेखौ बुंदों आरो बेयाव जेनेबा जाय मानसिया बे एप्लाइ खालामदोंमोन बे मानसिया जुदि थैयोब्ला न'खरनि हौवा बा हिन्जावा आरो खालामफिननो हागोन बेखौ कन्ट्रिबिउसनखौ खालामबाय थानो हागोन होमबानिया बेयो उनाव बेनि नामाव जासिगोन मान्थलि मोनबाय थागोन बेखौ बेयाव बुंदों। ओमफ्राय आरो जुदि खालामाबा बे एग्जिटबो खालामनो हागोन बेनिफ्राय एग्जिटबो खालामनो हागोन एप्लाइ मा होनो बे अटल पेन्सन यजनाखौ आं खालामला होननानैबो खालामनो हागोन आरो बेखौ फैसाखौ मोनफिनगोन आरो जेसेबां पार्सेन्ट बे मोननांगौ बेखिनिखौ बे मोनगोन आरो। दानिया नेक्स्टआव फैबाय दा फंनैसो आं बुजायनो दङ बुंनोसै मा होनदों साप'ज जेनेबा न'खरनि नमनियाबो थैबाय अब्लानिया सोर मोनगोन नङा होमबा जेनेबा नमनियाबो थैयोब्ला न'खरनि मानसिया मोनगोन आरो जायखौ बेयो बिनि आन्दाराव होलांगोन नमनि आरो बिनि उनाव नमनिया आरो नमनि जाय होलांगोन बेयो बे फैसाखौ मोनगोन आरो बे फैसा मोननाया जेनेबा मानसिया जुदि जाय बे अटल पेन्सन यजनाखौ एप्लाइ खालामदों बे एप्लाइ खालामोब्ला बे जुदि थैबाय हरखाब थैबाय बेयो मांखोसेनि गेजेरावनो बेयो खबर होनांगोन बेंकआव थांनानै मास मोनसेनि गेजेरावनो जुदि खबर होआबा मास मोनसेनि बारा जायोब्ला बे खिन्थु पेन्सनखौ मोननाय नङा बेखौ गोसोआव लाखि मास मोनसेनि सिगाङावनो थैनायनि जेनेबा थैनाय लोगो लोगो मास मोनसे टाइम थागोन नोंहा बे मास मोनसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावना लानांगोन आरो नों पेन्सननिखौ बेंकआव थांनानै नों जनायनांगोन मानोना बेंकआ मोनसे एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट बेफोरखौ बिथांमोना लिरना होगोन अब्लाना नों फैसाखौ मोनगोन आरो बेफोरखौ बुजिना ला आरो पेन्सन जिथु फर्मखौ नोङो नेटआवबो मोनगोन आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन बेनि फर्मखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लिरबाबो हैनो हागोन आरो बेंकआव थांनानै बेखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। दा आं बेखौ बुंबावनो लुगैयो जोंनि मानसिनि जिउआ मोनसे भेलु थानांगौ दा जोंनि बयनिख्रुइबो आंखालसिना जोंनि रांनि थाखायनो जायो नङा होमबा फैसानि थाखायनो जोंनि आंखाला बयनिख्रुइबो गेदेरसिन आंखाला जाबाय जोंनि फैसायानो ओंखायनो जोंनि जिउआबो जेन भेलु थायो जों जेबो थांना थासान्दि जों जेबो खालामनो हायासै नाथाय जों थैना थांनायनि उनाव जों जेन न'खरनो बा जोंनि गथ' गथायफोरनो माबा मोनसे जेन होलांनो हायो बेफोरबायदि होलांनो हानाय बायदि जों बेफोरबायदि स्किमखौ खालामना दोननांगौ जेन'का बाजाज लाइफ इन्सुरेन्स दङ बेफोरो मोनसे प्राइभेट नङा होमबा गभर्नमेन्ट नङा बेफोर बेफोराव गोबां मान्थलि कन्ट्रिबिउसन खालामनो गोनां जायो मान्थलि बा 6 मासजों बेयाव फैसाफोरा बांद्राय जों दोननो गोनां जायो नाथाय नैयाव बांद्राय दोननो नाङा बेयो सरकारनि मोनसे स्किमखा जितु जों नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार फैनाय लोगो लोगो जितु जोंहा नरेन्द्र मदिजिया बांसिन जोंनि गोरिब मानसिफोरखौ नोजोर खालामदों माने जों मिडिल क्लास आरो गोरिब मानसिफोरखौ बांसिन बियो मर्यादा होदों दा बेबायदि ओंखायनो जोबोर मोजां नांदों। दा बेखौथ' आं बुंबाय बे माबायदि अटल पेन्सन यजनानि सोमोन्दै आं गोबां बुंबाय बेखौ मादि एप्लाइ खालामगोन बेखौबो आं गेजेर बुंबावदों। दानि जइन थ्रु एनि बेंक जेनेबा नोंहा साप'ज बेखौबो गोसो लाखि नोंहा साप'ज स्टेट बेंकनि एकाउन्ट दङ आरो सेन्ट्रेलनिबो दङ नों खिन्थु मोननैयावबो खालामनो हानाय नङा नों जायखिजाया मोनसेयाव खालामबानो जागोन जेनेबा नोङो स्टेट बेंकखौ सायख' बा स्टेट बेंकआव थांनानै स्टेट बेंकनि एकाउन्टआव नों बेखौ अटल पेन्सन यजनाखौ खालामना लाबानो जाबाय नों आरो ओइथिं स्टेट बेंकआवबो खालामनानै जुदि नों सेन्ट्रेल बेंकआवबो खालामोबा बेबायदि डाबल जानाय नङा खालामनाङा बेबायदि मोनसेयानो जानांगोन मोनसेल' खालामनो हागोन। ओमफ्राय बेयाव जइन फिल 1 पेज फर्म गांसेल' फर्म मोनगोन बेयाव फर्मा गांसेल' बे अटल पेन्सन यजनानि फर्मा गांसेल' बेखौ फिलआप खालामना होनांगोन। बेयाव पेन्सननि अपसन थागोन जेनेबा नों 1000 थाखा मोननायखौ खालामनो ना 5000 थाखाखौ मोननायखौ खालामनो ना 3000 थाखा मोननायखौ खालामनो मांखो बेखौ नों खालामनो हागोन। ओमफ्राय चुज पेमेन्ट मड आरो नों जितु नोङो बे अटल पेन्सन यजनानि कन्ट्रिबिउसन पेमेन्टखौ नों माबायदि खालामनो जेनेबा नों अनलाइनबो खालामनो हागोन नेट बेंकिं दंबा अनलाइनबो नोङो खालामनो हागोन आरो बेयाव 3 माहजों खालामनो ना
हाफ इयारलि 6 मासजों खालामनो बेखौ अपसनखौ सायख'नानै खालामबानो जाबाय आरो अब्लानो नों खनसे खालामनायनि उनावनो नोंनि एकाउन्टाव जुदि थोजासे फैसा थायोब्ला बियो जोङो दान मोनथामजों पेमेन्ट अपसनखौ खालामदोंब्ला दान मोनथामनि उनावनो बेयो दानलांबाय थागोन आरो डिडाक्ट जालांगोन नोंनि एकाउन्टनिफ्राय दा बेनोसै अटल पेन्सन यजनानि सोमोन्दै आं बुंबाय आरो आंनि बुंनाया माबाफोर थालांबावदोंब्ला मोजाङै नायबिजिरना नाय नोंथांमोनहा दा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों आसा खालामो आङो आंनि भिडिअफोरखौ नायबाय था सोलोंबाय था दा आंखौ थुलुंगा होनो थाखाय अन्नानै साबस्क्राइब बाटनाव थांनानै साबस्क्राइब खालाम दा एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि जै